दिनैहाय जोङो 14 नं चिरां दल ब्लक कमिटि इउपिपिएलनि सिङावहाय जोंनि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर'नि जा ओएसडि डक्टर सांग्रां ब्रह्मआ नैबे जोंनि थाइखाजरा ओनसोलावहाय जोंनि राइन' स्पर्टिं क्लाबनि जे बिबानगिरिफोरनो बिथाङा माखासे स्पर्ट्स मेटेरियेल जोंनो हरदों। बे मथेनो दिनैहाय थाइखाजरा राइन' स्पर्टिं क्लाबनि बानजायनायाव आरो जोङो डक्टर सांग्रां ब्रह्मनि नुजाथिनायाव आरो जोंबो 14 नं चिरां दल ब्लक कमिटि इउपिपिएलनि जानानै बे हाबाफारियाव जोङो बाहागो लादों आरो जोंनि जिखिनि गेलेग्रा जिखिनि मुङा बे मुङाफोरखौ जोंनि बिटिआरनि चिफ जा मानगोनां प्रमद बर'नि जा ओएसडि डक्टर सांग्रां ब्रह्मनि गेजेरजों जोङो दिनैहाय राननाय जादों। जोङो गासै 7टा क्लाबनो दिनैहाय बे जार्सि आरो बल आरो नेट जों बेखौ राननाय जादों आरो जोङो बिनि गेजेरजों जों बेखौनो मेसेज होनो लुबैदों जे आथिखालाव दानि बे मुगाया बादायलु मुगा। बे बादायलु मुगायाव जों साफा साफा गोख्रों बादायारि हिसाबै जोङो बाहागो लानांगौ जोंहा निसय थाबाय। दा बेनिखायनो जोङो आथिखालनि मुगायाव जों दिनैहाय मोनफ्रोमबो बिथिङावनो जोङो बादायनांगौ दं होननानै जों सानदों, जुजिनांगौ जों होननानै सानदों। जे सोलोंथाइ बिथिङाव जों निसय जुजिनांगौ जोंहा दङ। जे सोलोंथाइ बिथिङाव जोङो साफा साफा आइएएस अफिसार डिसि एसपि आरो गुबुन गुबुन अफिसार जानायनि जोंहा मोनसे सिमां लानानै जों दावगानांगोन बेखौ जोङो मिजिं खालामदों। जे जोङो आथिखाल 2021-2022 मायथाइनि थाखाय बेंटल कलेजाव बर' बिफाननि एमए कर्सनि थाखाय 16 अक्ट'निफ्राय 30 अक्ट'सिम अनलाइन एडमिशन लानाय जागोन। बांसिन मोनथिनो थाखाय कलेजनि वेबसाइट www.bentolcollege.ac.in आव नायनो हागोन। आथिखालाव दामनाय देनाय मोसानाय मुसुरनाय गेलेनाय बिथिङावबो निश्चय जोंहा बादायलु गोसोजों जोङो लाइमोनफ्रा दिनै आवगायबोनांगोन आरो जों बेखौनो दिनै खावलायगोन दि आथिखालाव जे माखासे गेना थासारि जानायखौ जों नुदों। बे गेना थासारिखौ जोङो गैया खालामनानै जे जोङो दिनैहाय जोंनि हारियाव साफा साफा गेदेमा सुबुं जानायनि थाखायसो जोङो दिनै बयबो जानजि खाफ्रानांगोन आरो जोङो दिनैहाय हाथियारनि जे हारिमु, हाथियारनि जे कालचार बेखौ जों फोजोबनानै जों मोनफ्रोमबो बिथिङावनो जोंनि गावखौ दानायजों लोगोसे हारिखौ फोजौखांनायनि थाखाय, हारिखौ लुखांनांगौनि थाखाय जोंहा दिनै खामानि मावनांगौ दङ। दा बेनिखायनो जोङो गेलेनाय बिथिङावबो जोंनि लाइमोनफ्रा फारफ्रोमबो बिथिङावनो जाहाथे सांग्रां जानानै गावखौ राफोद जानानै गावखौ गायसनथायनि गेजेरजों मुलुगाव गावखौ फसंथायनि गेजेरजों जाहाथे जोङो गोख्रोङै थांनानै थायो, हारि हिसाबै थांनानै थायो, जे माहारि हिसाबै जों थांनानै थायो। बिनि थाखाय जों बयबो दिनै लाइमोनफ्रा आवगायबोनांगोन आरो बेखौनो जोङो दिनैनि नैबे गेलेनाय बिथिङाव जिखिनि मुङा राननाय बे मुङा राननायनि गेजेरजों आङो लाइमोनफोरखौ बेखिनियाव खावलायो। आथिखालाव जोंहा दा बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय जे दानि जोंनि डिपार्टमेन्टआ स्पर्ट्स आरो इयुथ्स डिपार्टमेन्टआ दानि आथिखालाव जेसेबांनाखि रेजिस्टार क्लाब जानाय बिथांमोननो बेखिनि मुवा बेसादखौ रानग्रोनाय जादों। इयुनावहाय सरकार साइडनिफ्राय जोङो निस्सय गुबुन गुबुन माखासे क्लाबफ्रा दासिमाव रेजिस्टार जायाखै, दा बिथांमोननोबो बे मुवा बेसादखौ जोङो निस्सय रानहैनो हागोन बा रानहैनायाव जोङो निस्सय उसुबिदा जानाय नङा बेखिनिखौ जों सानो। 2021-2022 मायथाइनि थाखाय बेंटल कलेजाव बर' बिफाननि एमए कर्सनि थाखाय 16 अक्ट'निफ्राय 30 अक्ट'सिम अनलाइन एडमिशन लानाय जागोन। बांसिन मोनथिनो थाखाय कलेजनि वेबसाइट www.bentolcollege.ac.in आव नायनो हागोन।